खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं प्रमद बर'आ सिलिगुरि आरो गवायाव थांना हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै गोरोबथा खालामनो नाजादोंमोन अनजालि दैमारि। दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि मन्थ्रिखौ लोगो हमना बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबै मावफुंनो खावलायनानै गोसोखांलाय गथायदों। आसु एजेवाइसिपि नि राजखान्थि दोलोआ कंग्रेस AIUDF नि जथायारि गोहोआव बाहागो लाया। रन्जन गगैआ सासे MP महरै दान बान्था आरो जायखिजाया बनासखौनो लायाखै। सा सानजा ओनसोलनि मोन 9 LPG प्लान्टफोरखौ दिनै खुलिफिनबाय। आसामाव कर'ना बेरामिनि बिबाङा 1,12,000 नि खाथियाव सा 315 जिउ गोमाबाय। UBPआ हाग्रामा महिलारि आरो चन्दन ब्रह्मनि मुसुखा सावदों। दानिया आबुं रादाब। UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ सिलिगुरि आरो गवायाव थांनानै BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै मोननै दोलोनि गेजेराव गोरोबथा खालामनो नाजादोंमोन। थिग बेबायदिनो प्रमद बर'आ क'क्राझार लकसभानि MP नब कुमार सरानियाजों गोरोबथा खालामनायनि बागै सावरायज्लायनो BR फेरेंगाखौ नब कुमार सरानियानि खाथियाव थिनहरदोंमोन। नाथाय प्रमद बर'आ गासैयावबो फेलें जानो गोनां जादों। बाक्सा जिल्लानि सारबाली सयथेनगुरियाव मंगलबारखालि सारबाली जिल्ला BPFनि बानजायनायाव खुंनाय बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै डक्टर अनजालि दैमारिया बे बाथ्राखौ बुंदों। BPFआव गोदानै जयेन खालामनाय दैदेनगिरि अनजालि दैमारिनि बुंनायनिफ्राय बेनि इसाराखौ मोननो हायोदि प्रमद बर'आ खौसेथिनि थाखाय आरो जयैनो बिसायख'थियाव बाहागो लानायनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ गोबां खेब लोगो हमदोंमोन आरो प्रप'जेल होदोंमोन। नाथाय प्रमद बर'नि बे प्रप'जेलखौ हाग्रामा महिलारिया नेवसिगारदों। अनजालि दैमारिया बुंबावदों दि UPPLआ अजद होनाय बायदि BPFआ करापसन खालामाखै। जुदि BPFआ बेबायदि करापसन खालामदोंमोन अब्ला BTCनि मावख'फोरा दिनैसिम मोजां थानाय नङामोन आरो दिनैसिम 17 बोसोराव रायजोफोरा बेनि हेंथायै जांख्रिखांगौमोन। दिपेन बर'नि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थान्दै हान्जाया खानापारायाव थानाय एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव मंगलबारखालि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ लोगो हमहैयो आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनायनि बागै सावरायहैयो आरो नारसिन होयो। मिथिनो मोननाय बादिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै हान्जाया आसामनि गिबि मन्थ्रिजों बिटिआर गोरोबथानि दफाफोरनि सायाव गुवारै सावरायलायो आरो भारत संबिजिरनि 6थि फारिलाइ मथै पेरेग्राफ 14 नि गेजेरजों थाबैनो मोनसे आयोग दाफुंनो दाबि खालामो। बेजों लोगोसेनो BTCखौ थाबैनो बिटिआर मुङाव सोलायनांगौ होननानैबो दाबि खालामो। BTCनि बायजोआव थानाय बर'फोरनो थाबैनो बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दाफुंना होनाय, बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै NDP सोद्रोमा आरो दैदेनगिरिफोरनो थाबैनो थांना थानो राहा होनो आरो गोख्रों दाय गोनां आरो एसेल' दायजों भुगिनांनाय सोद्रोमाफोरखौ रेहाय होनाय, बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय, थिखानाय समनि गेजेरावनो कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लानि बर'फोरनो ST हाजोआरि गनायथि होनाय, बिटिआर ओनसोलाव आसाम सोरखारजों गायसनजानाय फसंथानफोरखौ आसामनि बाजेट प्रभिजनाव सोसननाय आरो बर' रावखौ आसामनि मावख'आरि लोगो राव महरै बाहायनांगौ होननानै दाबि दैखांदों। बबेखानि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै हान्जाया गिबि मन्थ्रिनो गांसे गोसोखांलाय गथायो होननानैबो मिथिनो हानाय जादों। फैबाय थानाय 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय BJPनि जथायारि दोलोफोरखौ नागारनानै गासैबो राजखान्थि दोलोफोरानो खौसे जानानै बिसायख'थियाव बाहागो लानायनि बागै सावरायलायनाया सोलिगासिनो थानाय समावनो आसु आरो एजेवाइसिपिनि दैदेननायाव गोदानै जोनोम जानो मोननो गोनां राजखान्थि दोलोआ कंग्रेस आरो AIUDFनि जथायारि गोहोआव बाहागो लाफाया होननानै मिथिनो मोन्दों। बेनि बागै एजेवाइसिपिनि दैदेनगिरि पलाश सांमाया सुलुङाव बुंदों दि जायखिजाया हारियारि गोहोआनो आसामनि थाखाय खहा गोनां। जायखिजाया हारियारि दोलोजों लोगोसे गोरोबथा खालामा। AIUDFनि बागै बुङैयानो गाहाम। बेनि बागै आसामनि रायजोफोरा मिथिखागौ। सांमाया बुंबावदों दि जों अरायबो संसदारि राजनितिनि बाहेरायाव थानानैनो आसामनि थाखाय खामानि मावलांगोन। नाथाय का आन्दलन समाव रायजोफोरा लुबैनाय आरो नागिरनाय थामथि बिकल्पखौ मान होनानैसो मोनसे बोसोन होग्रा कमिटि दानाय जादों। बे कमिटिया बिथांखि लानाय बायदियैसो उननि समाव हाबाफारि आखायाव लागोन। राज्यो सभायाव सासेल' MP दं जाय सोद्रोमाया सासे MP महरै गावनि मोननो गोनां दान बान्था आरो जायखिजाया बनासफोरखौनो लाया। राज्यो सभानि बेबायदि सासेल' MPआनो जादों भारतनि बारग' CGI रन्जन गगৈ।
बबेखानि बारग' सिजे रन्जन गगैया दिनैसिम सासे एमपि महरै मोननो गोनां दान बान्था आरो जायखिजाया ब'नासफोरखौ लायाखै। हादरनि सासे बारग' गाहाय बिजिरगिरि महरै सोरखारनिफ्राय जा पेन्सन आरो खाबुफोरखौ मोनो रन्जन गगैया बेखौल' लायो होननानै आरटिआइनि रिपर्टआव सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला 2021 मायथाइयाव जुलाइ दानसिम हादरनि सा 225 रायजो सभानि एमपिफोरनि मुङाव 2,22,18,000 रांखौ हरनाय जाबाय। नाथाय रन्जन गगैया दासिम गावनि बे मोननो गोनां दान बान्था आरो बायदि ब'नासनिफ्राय 1 रांबो लायाखै। 6 साननि उनाव सा-सानजा ओनसोलनि गासैबो मोन 9 एलपिजि प्लान्टफोरखौ दिनैनिफ्राय खुलिफिनबाय। गासैबो एलपिजि प्लान्टफोराव सिगांनिफोरनि बायदिनो खामानिया दिनैनिफ्राय जागायफिनबाय। मख'नो गोनांदि नर्थ इस्ट पेक एलपिजि ट्रान्सपर्ट एस'सिएशनआ गावसोरनि माखासे दाबिफोरखौ लानानै लान्थ्रियै 6 सान स्ट्राइक खालामनायनि जुनै सा-सानजा ओनसोलनि गासैबो एलपिजि प्लान्टफोरा बन्द जानानै थानो गोनां जादोंमोन। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला आसाम सोरखारनि फुड एन्ड सिभिल साप्लाइ मन्थ्रि फनि भुषण चौधुरीजों मंगलबारखालि आइअसि अथ'रिटिआ सावरायजानानै मोनसे गरन्थाव फैयो आरो नर्थ इस्ट पेक एलपिजि ट्रान्सपर्ट एस'सिएशननि स्ट्राइक खालामनायखौ दिनैनिफ्राय बोखांना लानाय जायो। सा-सानजा ओनसोलनि मोन 9 एलपिजि प्लान्टफोरा फारियै नर्थ इस्ट गुवाहाटी प्लान्ट, बङाइगाव प्लान्ट, मिर्जा प्लान्ट, गपानारि प्लान्ट, तिनसुकिया प्लान्ट, दुलियाजान प्लान्ट, सेकमाया प्लान्ट, डिमापुर प्लान्ट आरो त्रिपुरा प्लान्ट। आसामाव गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि बिबाङा 1,12,000 खाथियाव सौहैबाय। बेनि अनगायैबो आसामाव कर'ना भाइरासजों जिउ गोमानाय सुबुंफोरनि बिबाङाबो सा 315 सिम दावखोबाय। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला मंगलबारखालि 37,062 सुबुंनि देहायाव कर'ना टेस्ट खालामनाय जादोंमोन, जेराव सानसेयावनो आसामाव गोदानै 2,684 कर'ना पजिटिभ केस मोननो हादों। बेखौ नोजोर होयोब्ला आसामाव कर'ना पजिटिभनि हारआ 7.24%। बेनिनो 618आ कामरुप मेट्र' जिल्लानि, 174आ काछार, 157आ डिब्रुगड़ आरो 146आ जरहाट जिल्लानि। सोरखारि रिपर्ट बादिब्ला दिनैसिम आसामाव सा 85,458 सुबुंफोरा कर'नानिफ्राय उदां जाफिनबाय आरो दासिम 25,948 एक्टिभ कर'ना बेरामिफोर दं। ओरैहाय आसामाव कर'नाजों जिउ गोमानाय 315 सुबुंफोरखौ नोजोर होयोब्ला दासिम आसामनि 28% कर'ना बेरामिफोरा जिउ गोमाबाय। आसाम एसेम्ब्लियाव बर' कसारी वेलफेयार काउन्सिल बिल पुदाबा जायाखिसै। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला मोननैखौ बर' कसारी वेलफेयार काउन्सिल थिसननायनि आयदा लानानै बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव गोरोबलायनाय जायैयाव एसेम्ब्लियाव दैखांनाय जादिया बिल। मख'नो गोनांदि बिटिसिनि बायजोआव थानाय आसामनि गासै गामिखौनो थिसननायनि बाथ्रामोन बर' कसारी वेलफेयार काउन्सिलाव। नाथाय हरखाब आसामनि रांखावरि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा डब्लिउपिटि मन्थ्रि चन्दन ब्रह्मखौ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ नागारनानै बर' कसारी वेलफेयार काउन्सिलनि बिल दैखांनो बोसोन होयो। बे बिथिङाव बर' मन्थ्रि चन्दन ब्रह्म आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गेजेराव गोरोबलायै जानानै फैयो। ओजोंहाय बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारियाबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बिथांखिनाय काउन्सिलाव थिसनाब्ला कमप्रमाइज गैया बुंनाय जायो। मख'नो गोनांदि रायजोनि एसेम्ब्लिनि खालारनि सानसे आगुसिम बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिल दैखांनायनि थामथिम जाखानायसैमोन। केबिनेट मन्थ्रि सभायावबो पास जाखानानै दंसैमोन। नाथाय बिजेपिनि बिथिंनिफ्राय एसेम्ब्लिनि सानसे आगु सानखालि बिथांखि सोलायनायाव गासैबो उल्थां-फाल्थां जायो। जुथाइ सोरखारनि गेजेराव गोरोबलायै जानायाव थाबथानाय जाबाय मिरु सोरखार, आसाम सोरखार आरो बर' सोमावसारारि गौथुमफोरनि गेजेराव रादाय जालायनाय वेलफेयार काउन्सिल दाफुंनायनि जबान। मख'नो गोनांदि बिजेपि दोलोआ हरखाब थांखिनिफ्राय दोरोदनायनि जाहोना जादों थांनाय 25 आगस्ट खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थान्दै हान्जाआ रायजोनि रांखावरि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला मोननैखौ बर' कसारी वेलफेयार काउन्सिलाव थिसननो नाङा होननानै दाबिलाइ गथायदोंमोन। बर' फरायसा आफादनि दाबिलाइनि बिथा लानानै रांखावरि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माआ डब्लिउपिटि मन्थ्रि चन्दन ब्रह्मखौ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ दानख'नानै बर' कसारी वेलफेयार काउन्सिलनि बिलखौ दैखांनो बिथोन होयो। बे बिथिङाव चन्दन ब्रह्मआ जारलायाव गोग्लैयो आरो बिपिएफनि आफादगिरिनि नोजोराव लाबोनाय जायो। आयदाया जिहेतु क्रिटिकेल जाबाय, बेखायनो दोलोनि कमेन्ट लानांगौखौ बुंथिनाय जायो। बिपिएफनि बिथिंनिफ्राय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ कमप्रमाइज खालामनो हायैनि बागै गरन्थ जायो। जाउनाव बे खेबनि एसेम्ब्लि सेसनाव गासैबो जा जगार जाखाबायमोनब्लाबो थाबथानानै थालांबाय बर' कसारी वेलफेयार काउन्सिलनि बिल। मिजिं लानाय बादियै सोलिफु रायजो सोरखारनि मावबुब्लियाव जानाय नंलिया बर' कसारी वेलफेयार काउन्सिलनि दाफुंनाय।
बर' कसारी वेलफेयार काउन्सिल बिल दैखांनाय जायैयाव बिटिसि बायजोनि बर'फोरखौ जोबोरैनो दुखु होनाय जाबाय। इउबिपि गौथुमनि बिथिंनिफ्राय खुद्रिनाय होनानै बानबुंथिनाय जादों दि फैबाय थानाय रायजोनि बिसायख'थि समाव बेनि फिननाय हिसाबै होनाय जासिगोन। गोबांसा बर' रायजोफोरा राजा लामायाव बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि मन्त्रि चन्द्रन ब्रह्म आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावनाय जागासिनो। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बिस्तिबार खालि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बायदियै बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खिन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखाबो हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। बे जिल्लायाव गाबोन बोथोरा गुदुं जानो हागौ। फुंबिलि समाव अख्राङाव जोमै एसे साग्लोबब्लाबो सान्दुं गोसा दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो फुंबिलि बायदिनो अख्राङाव जोमै एसे साग्लोबब्लाबो सान्दुं गोसा दुंनायनि इसारा दं आरो बोथोरा गुदुं जानायनि जाथावना। थिग बेबायदिनो हरनि समाव अखा दोमैब्लाबो अखा हानाया जाथावना नङा। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय, आं रिंकु मनि नार्जारी। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1।